তিনি কংগ্রেসের তীব্রামথনী কাশ্যপদুল হামরি পন্দা সংসদ জায়গা 39 মনো বিধানসভা খবজা বেরব দেওয়ানপাড়া কালাদেপা এডিসি ভিলেজ আর বিজেপি সিপিআইএম আইপিএফসি বদল জায়গায় খংনি সুকুর খুনি খরক সুকু সিদাও বুতা তীব্রামথনী পানা রমফাইকা বদল আমসুকিন হালকা সাউথ জোনালি চেয়ারম্যান এবা এমডিসি দেবজী ত্রিপুরা ওয়াইটিএফ ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট জীবন কুমার ত্রিপুরা 39 মনো বিধানসভানি ব্লক প্রেসিডেন্ট মনিন্দর ত্রিপুরা আকর্ষণ Diplomata long live. Diplomata long live. BJP CPN yakra na khabai khubai lamsego. BJP CPN yakra final kuna khabai khubai lamsego. Diplomata long live. Maharaja ayog lokto. Maharaja ayog lokto. Diplomata ayog lokto. BJP CPN yakra final na khabai khubai lamsego. BJP CPN yakra final na khabai khubai lamsego. Diplomata long live. Diplomata long live. DWF long live. YTF long live. Kata diplomata kita mantu. Kata diplomata kita mantu. Maharaja ni mengno sing muktam klai nai. Diprasa ayog lokto. Diprasa ayog lokto. BJP CPN yakra khabai Baik sini sosial media rokno tini seng buirab dawan para seng sopaija thangnayo 1 week age borok kaisa fake hamano tini ojago joining program BJP rok khlaija karon borokno ang tini krok salaiman bisingte borok samani je borokno current ni posronai teironai hini chini BJP ni tolaga phaihla seng ronai hini borok samani pore hala borokno rungui oro basadi hini kaisa program khlaimani borok omu totally fake hini sing khaklayo tiniyo jotobo parani borok tini sing chini bubagrana na hamjago hini chini loge phaija chini loge no tongnai borok hini borok kogroja hala sing khaklayo jara chini buirab dawan parani borok tiniyo thansa tongo bubagrani loge tongo sing jotoni loge tongo borok tiniyo toini ব্যবস্থা जों खालायनाय जोंनि एडिसि हयतेबो जों खालायनाय ना हालाय जों जे जागा व्यवस्था रयमान जों अबनोबो जों रोनाय हनि जों खाख्लायो एबं जों जिनि भैरब दावन पारानि बररक जों सिउ बरक खानसा एबं बुबाग्रानि लगे दं जों खाबाय खुबाय बरंनो लामसोबो तिनियाव तिनि गोबांमा इ जागागो आगेनि सिमि सिपिएम खालायजाबो दं ताइ बिजेपि खालायनायबो दं तिनि बरकबो याकारै हायना हाय जिनि तिपुरा मथागो जयनिं रफायजा तो जों बेलायखनो तंथगो जे बरक तिनी कुबुनि दफाना याकारै तिनी बीजेपी कांग्रेस सीपीएम ना याकारै जिनि मथाव तिप्रा मथाव फाइ योगदान खायमानि बागै बरंनो जों खाबाय खुबाय लामसोगो बुबाग्रानि नेतृत्व केताल जे बदल याकारै फाइनाय रकनो बरंनि थानि तो कोनो मेसेज रक दा बरंनि थानि कायसा मेसेज उनखा बरक निजेनि उइलिंगलि बरक फाइमानि कारण बरक एकमात्र बरक वानसुक जाक जे बुबाग्रा सारा जिनि दफानो अस्तित्व रक्षा खालायनानि कोनो किछु नुगिया बरक जे सामानि कारण बुबाग्रा अंखा चिनि दफानि एकमात्र मेरुदण्ड बन जोंनो तिनि चिनि सारा त्रिपुरा बसानो मोथांनानि कायसा लामा ओङै बरकबो तिनि चिनि बुबाग्राना हामजागै फाइमानि बागै जों बरनो खाबाय खुबाय हामजाकमा तै बुबाग्रानि ओङै चबानि चिबायाफोर ए तिनियो कालादेबा बैरदेवान पारागो तिनि कायसा उथान सभा खालायमानि ते इ उथान सभा गो गोबांमा पार्टीनि बरक फाइमानजाकसाक दिनै बीजेपी आईपीएफटी सीपीआईएम नि गोबांमा पार्टीनि बरक फाइमानजाकसाक तिनियो महाराजाना हामजागै महाराजानि थानसानि तला फाइनान हनि फाइलायजाक ते तमाहनाय थांनाय लास्ट वीक ठीक इ जागावनो कायसा बीजेपी नि जे कायसा कायनि सपोर्टार तुंनाय बरक बुबाग्रानि मुंनो लावै बुबाग्रानि थानसानि प्रग्राम हनै तबलायै इरो कायसा जॉइनिंग प्रग्राम खायका कालादेबा इ बैरदेवान पारागो इ सेम उथानो जेता जों प्लान लायतुमनि कयेक सप्ताहनि आगे जॉइनिंग प्रग्राम उनियावनि कयेक सप्ताहनि आगे जे जों प्लान लायतुमनि किन्तु अ प्लान न खनावै ब्रक तमाहनाय गोबांमा जागानि ब्रक लावै सानिपारानि अ समयाव तमाहनाय किछु तुइनिबो प्रब्लेम तुंगो ते कायसा एक्सिडेन्ट सब बुफांबायै ते अर थामबो बायसाक अ थामरंनो स्नामरनाय हनै माने तबoi सानि खाजानि जे ताखु बुखु जरा तमानाय बखागाम तमानाय इनोसेंट जे बरुक तुंनाय रंना तबoi जॉइनिंग प्रग्राम खायदमानि अबनां बेलायनो साजागि अंगमानि ते अबन बागैनो आं तिनियो
তিনিও চিনি MDC नो लखoi तिनी जे सानि जे वानसुंमा तंगमानि जे जयनिं प्रग्राम खालायनायनि जों खालायखा ते अबनि बागैनो थांनाय जे लास्ट उइक जे जयनिं प्रग्राम खालायनायनि अब टोटली फैक्ट अब गोबां जागानि बुरुंनो तबैसि खालायमानि ते अबनि बागैनो जतनो साइमानखा ताबो एसों हामबाय তিনি কয় ফ্যামিলি তি প্রমোটাव জয়েন দखा तिनियो 29 फैमिली नि 96 बुटर इरो हाई जॉइन फाइका महाराजानि थानसानि बानो फाइलेका असना हामबाय ताम साना मुसुं दे कताल जॉइनिंग फ्लाइने रखनि थानि कताल जॉइनिंग फाइने रखनि थानि आनि एकटाइनो कयमु नरक बखा करा खाइतंदि आरो ओनली 10 मान्थ्स तंगो 10 मास तंगो 10 मास सिकरै 9 मान्थ तंगो अ 9 मानि बिसिंगनो जों जदि थानसा तंहला सानि जे इमां तंमानि 70 बसरनि इमां जे जों निजिनि याकबायनो राजनीति खायनानि निजिनि याकबायनो तमा हनाय इ हानो सालायनानि जे वानसुंमा तंमानि जों अबनो जों सक्सेस खालायमाननाय ते अबन बागैनो आनि जे खाजानि ताखुबुखुब जे तंनाय जे कतालिरा तिनि फाइ जयिं रो फायनाय बरंना अ खंनां सानाय जे नरक थानसा तंदि गोबांमा बीजेपी नि अथवा CPM नि नेतार गोबांमा प्रलोभन रंनो फुनुंमानो थानसानि जे लांमानो थानसानि जे बानानो जे थानसानि मारिनो स्पाइनानि त्याबन बागैनो नरक थानसा तंदि थानसा तंला सानि मानथेनो जों अबश्य माननाय ano roti saklai dai roti ano dah ठीक है आर ता क्रै to buru mana ang mainya nuk manja gyana nung burun man thanai nuk ang bo maiyang la bini bung क्रै दे लिसो bono lis kai di tama tama na Soy tu